गोदो बिदि लाइयावसो जायोमोन ना ओंखाम गोरलैखौ लाइयावनो मोजां आरोना समायो फानलु नांगोन नामा औ माबादि जाखो ओंखाम ओंख्रिया रेटिं होनोब्ला बेसेबां टेनावहाय बेसेबां लाजि नाङा दे ओंखाम जानायाव लाजि नाङा जा ओंखाम गोरलैसो ना बाबुदाव गाबोनाव ओंखाम गोरलै लोगोफोर आब'नाव जोंहानि आब'नाव खारगावआव ओंखाम गोरलै जादों नालाय दिनै बाबुनि लोगोफोर जाहोग्रोबाय बिसोरखौ गाबोन एगजाम दं नामानो हांसोजों खुमब्राजों नामजादा ना बर'नि दा फ्राय अमा एवनाय अमा बिबु एवनाय आरो लोगोसे लाबोबावदों अनलाजों दाउ आसा अनला आलु नैबे आब'मोननाव माबाजों जादों अनलाया बाबुमोन हाबायाव अखा हायोनोहाय ओंखाम गोखाम जाबा ओंखाम गोखामखौ एरखाना दोनखा